बेयाव नुजाथिनो हानाय मानगोनां गाहाय आलासि प्रधान चन्द्र आचार्यआ बिथांखि आरो आंनि आंगोनि गासै अनजालु अनजालि लोगो नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा श्री प्रिन्स नार्जारी, आं थाखो 10 आव फरायो। दिनै आं जोंनि हादरनि 77थि उदांस्रि साननि बागै फंनैसो बिबुंथि लाखिनो सानदों। दिनै 15 आगस्ट भारत उदांस्रि सानखौ फालिनो थाखाय जों बयबो बेवहाय थुबुर जादों। दिनैनि साना गासै भारत हादरारि नोगोरारि सुबुंफोरनि थाखाय जोबोद गोनांथार सान, मानोना जों 15 आगस्ट 1947 मायथाइयाव जोंनि हादर भारतखौ ब्रिटिशनि आखाइनिफ्राय उदांस्रि मोनदोंमोन, जाय जोंनि हादरखौ 200 बोसोरनि बांसिन सासन खालामदोंमोन। आरो जोंनि हादरखौ उदां खालामनो थाखाय उदांस्रिनि माखासे गेदेर जोहोलावफोर महात्मा गान्धी, सरदार वल्लभभाई पटेल, लक्ष्मण तिलक, पन्डित जवाहरलाल नेहरू बिथांमोनहा गोबां नाजाथाबनो गोनां जादोंमोन आरो गोबां गिनो रोङै बिग्रायारिफोर जेरै भगत सिंह, सुखदेव, राजगुरु बिथांमोनहाबो गावसोरनि जिउखौ हादरनि उदांस्रिनि थाखाय बाउसोमदोंमोन। जों गासैबो खाफाल गोनां बुंनांगोन दि जोंनि भारत हादरा दिनै ब्रिटिशनि आखाइनिफ्राय उदां जाबाय। आथिखालाव जोंहा बयबो हारि धोरोम बासियालासे थांना थानायनि समान मोनथाय मोनबाय। नाथाय जोंहा जोंनि हादरखौ जौगाहोनो थाखाय गोबां मावनांगौ हाबाफोर दंबावो। बेनिखायनो दिनैनि बे भारतनि उदांस्रि साना जोंखौ बैसोर उदांस्रि दावहारुफोर बायदि जौगालांनो थाखाय थुलुंगा होयो। जोंनि हादरनि गासै लाइमोनफोरा जोंनि हादर भारतखौ गोजौ फारसे जौगाहोनो आरो समान मोनथायनि थाखाय जुजिनो थाखाय नाजाथाबनांगोन। दिनैनि बे आंनि जोंनि हादरनि 77थि उदांस्रि साननि बागै फंनैसो बिबुंथिखौ आं फंसे बाथ्रा फोजोबनो सानो दि आथिखालनि गोदान मुगानि लाइमोन बर' जोहोलावजोजों बासिराम जावलिया देवान, बिग्रश्री गाम्बारि सिख्लामोन बायदि उदांस्रिनि थाखाय आरो समान मोनथायनि थाखाय अराय जुजिगोन जों आरो जोंनि हादर भारतखौ अराय गोजौआव लाखिगोन जों। जय हिन्द, जय भारत।